जानाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा। हेलो एवरीवन, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैलायबाय गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन, बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर। नोंथांमोना अब्लासो मिथिना मोनगोन बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन। बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों दुलुर दालार। ओमफ्राय लोगोफोर बे दुलुर दालार आपकामिं मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन। बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय, जों बयबो सिनायखायो नङा होमबा लोगोफोर, फेस्ला फाव खालामगिरि बिथां मेन्देला ब्रह्म आरो लाइथुन नार्जारि, बिपुल बसुमतारी आरो सनिया भाग्यश्री। आरो लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों मेब्ला सिखारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि शुटआ दायो जोब्बाय लोगोफोर, आरो माखासे एडिटिंफोरनि खामानिया सोलिगासिनो दं लोगोफोर। बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ जों मेब्ला सिखारि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय नामा? जुदि नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां दुलुर दालार आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय बयबो एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ मोनबाय थायो।